फाख्रा सिख्रा गोदोनाफ्राव मोखांफ्राव खर' लांथा लांथि बुनानै फाख्रा सिख्रा खालामबाबो जानो हागौ आरो बेखायनो जोंनि फिसाफोरनि थाखाय जोङो हान्थु खराय खराय गाबनाया गोनां इसोरनियाव गथायनांगौआ गोनां अब्ला निस्सय इसोरा बेफोरनिफ्राय जोंनि फिसाफोरखौ हमथागोन रंजाग्राफोर आरो आङो खावलायदों फिसाफोर टेटु सुनाया मोजां नङा नोंनि इसोरनि सोरजिनाय मोदोमफोरखौ फाख्रा सिख्रा दाखालाम दे फाख्रा सिख्रा दाखालाम आरो बाइक सालायनायफ्रा आजिखालि आयु जोंथ' आस्ते आस्ते सालायनानै बोराय बोराय जाबाय गोजाननिफ्राय साइड लाखानांगौ जों गिथाव बाथाव जाया गले गले बानजानायखौ लाया बे सानसे नस्थ जादों बिमा बिफाफोरखौ दा सालायलै आफा दा सालाय बिदि नङा मानिया जोंनि फिसाफ्रा आयौ बिसिबां गाबखाव होनो हायो बिसिबांसो मोजां बिसिनि थाखाय ओरैबा सिलिंबाय साफा दोननो थाबाय गैले जोब्बाय नोंनि बाइक सालायनायखौ सोर गोसोखांजोबो समयसा दं गैया गाव हारसिं बायनानै लानानै बेबायदि बें बें गाबहोनो बिमा बिफानाव जोखो जोखो इन्जुरफोर जोसिलायनानै खुन्थियाफोरखौ जोखावबायनानै बाइक बियो बिमा बिफाफ्रा उफाय गैया होनो गोनां जायो थैहैदोलै आफा नांगौ जायो मालाबा थैहैदो आइ नांगौ जायो होनांगौ जायो बेखायनो फिसाफोर बेफोरनिफ्रायबो गोजानाव था गले गले बानजानायखौ खोनासं नङाब्ला सानसे नस्थ जागोन जिबना मिनिंलेस इसोरखौ गिनो रोङाब्ला अनजाग्रा फिसाफोर रमारिनि 12 बुयाव बुंनाय बायदि बे संसारनि बायदि दासुलि Do not be conformed to this world. बे संसारनि बायदि दासुलि आन्थार गुरगनाय गोसोजों इसोरनि लुबैनाया मा बेखौसो मोनथिनो हास्थाय जि बिसयफोरजों इसोर हामजागोन बेखौसो होसो फिसाफोर आरो बेफोरबायदि गाज्रि हाबानिफ्राय गोजान जानो जों माबोरै हागोन How can a young man stay pure माबोरै जोङो परिस्कार जिउ खांनो हागोन माबोरै गावखौ गोथार लाखिनो हागोन Only by knowing the word of God इसोरनि रावखौ मानिब्लासो जोङो गावखौ गोथारै लाखिनो हागोन इसोरनि रायजोआव सोर सहैगोन नाय मेथाइ दंना जायनि आखायाव मावनाय गोसो गैया आरो जायनि गोसोआव मैला गैया माबोरै मैला गैया नोंसोर थानो हागोन नोंलाय इसोरनि बाथ्राखौ मानिनायजों माबोरै जोङो बे संसारनि गाज्रिनिफ्राय खारग'नो हागोन अनजाग्राफोर जेब्ला जोङो इसोरनि गाहाम बाथ्राखौ जोंनि अन्तराव सोनानै दोननानै लानो हागोन दायो बायदि गीतफोरनि 119 11 बुंनाय बायदि जेब्ला जोङो इसोरनि बाथ्राखौ बे गोसोआव दोनगोन इसोरा गीतफोरनि 119 105 बुंनाय बायदि बे इसोरनि रावखौ जोङो बेयाव दोननायखाय इसोरनि रावा जों बाइक दाब्रायनो सानब्ला फिसाफोर नोंसोर बाइक दाब्रायनो खबरदार उमुक सिगारेट सोबनो सानब्ला दासो जौ लोंनो नागिरब्ला दानो गुस्लायनो नागिरब्ला साबधान हौवा हिनजाव नांज्लायनो नागिरब्ला र' होनगोन इसोरनि गाहाम बाथ्राया गासैयावबो जोंखौ हमथागोन हमजाग्राखौ एकमात्र इसोरनि गाहाम बाथ्राया जोंनि अन्तराव थाब्लासो नङाब्ला हानाय नङा जों बबे लामाजों थाबायनांगौ गीतफोरनि 119 105 बुंनाय बायदि बे इसोरनि गाहाम बाथ्राया ओरै फै ओरै थाबाय ओरै दाथां बिदि दामनां बिदि दामुं नै बिदिसो होननानै इसोरनि रावा दिनै जोंखौ फोरोंगोन जोंखौ दिन्थिगोन आरो साबधान गोसोआव ला अनजाग्रा फिसाफोर बे जोंनि मोदोमा Temple of God, Temple of Holy Spirit, Temple of Jesus Christ.
बिफा बिसा गोथार जिउनि बे मन्दिरखौ खालाय खालामनो जोंहा अधिकार गैया बे जोंनि नङा बे इसोरनिसो मानोना बोलोगोरा इसोरा गावनि सासेल' बिसा हौवा जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जोंखौ दाम होनानै बायबाय मोनजाग्राखौ बे इसोरानो दिनै जोंखौ जेब्लायबो रैखाथि होगोन गासैबो गाज्रिफोरनिफ्राय बे इसोरनि रावा आरो इसोरा जोंखौ बेंनानै लागोन जेब्ला जोङो इसोरनि बाथ्रानि बायखोना जागोन जोङो जोंनि बिमा बिफानि आसा जोंनि बिमा बिफानि मिजिं जोङो जाफुंहोनो हागोन आरो बे बुहुमाव दिनैनि जि जोंनि CYDP-नि टीम Born to Win देरहानो जोनोम जानाय देरहानोसो जोनोम जादों होनब्ला साबसिन मोजां बुंनो Born to Win होननाय नालाय गोसोआव देरहानो जोनोम जादों जोनोम जानाय नङा जोनोम जादों जोनोम जाखाबाय नालाय जोङो देरहानो जोनोम जादोंब्ला जोंखौ देरहासार खालामगोन जोंनि थुंग्रिया जाहैबाय इसोरनि राव आङो खावलायदों दिनै अनजाग्रा फिसाफोर आरो बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो ख्रीष्टनि थैजों बायजानाय ख्रीष्टनि आंगो लोगोफोर बे जोंनि अन्तराव थायोब्ला इसोरा जेब्लायबो जोंखौ दैदेनगोन आरो गावनि रावनि गेजेरजों इसोरा जोंखौ दिनै बयखौबो बोर होदों जोङो आरज खालामो Praise the Lord, praise the Lord.